खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबावबाय एसे खुसि नुदों नङा होमबा obviously मानो होनबा गोजोनथाव खौरां रायजो राजाफोर गोजोनथाव खौरां मोनसे समाव ससियेल मिडियायाव ओरैबायदि गोसारदोंमोन नङा होमबा गोमानाय सोर गोमाखो इउटिउबार रसमा बाला ब्रह्मआ गोमाबाय खारबाय बेफोरबायदि ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन 9 तारिख जुनावनो बिथांजोआ गोमादोंमोन दा फैनानै बिथांखौ हमनो हाबाय थांनाय 5 आगस्टआव बिथांखौ हमनो हादों ओमफ्राय नै दिनै नखरनि सोद्रोमाफोरनो गथायनानै हरबायनो बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय फोसाव बिलाइनि गेजेरजों दिनै मिथिहोबाय आरो फेसबुक खुलिनाय लोगो लोगो बिथांमोननि फोसाव बिलाइखौ नुदों ओमफ्राय आंबो गोजोननाय मोनदों जिहेतु बिथांखौ मोनबाय बेंगालराव बिथाङा दंहैयोमोन दा बेंगालराव थाहैनायखौ हमनो मोनबाय आरो बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन बिथांमोननि नाजानायाव जोंहा इउटिउबार रसमा बाला ब्रह्मखौ हमनो मोनबाय आरो गोजोनथाव खौरां आरो बिथांमोननिसिमबो आङो साबायखर जासियो जाय बिथांमोनहा नाजाथाबनानै हमदों बिथांमोनखौबो आङो साबायखर जासिगोन बे चेनेलनि गेजेरजों मानो होनोबा जोंनि गोसोआवबो मोनसे गिनाय दङमोन बयनिबो गोसोआव बेरखांदों बे गिनाया जिहेतु गोमानाया गोबावानो जाबाय जेबो खबर गैया आरो सासे इउटिउबार सोरजोंबा खाराखैबाबो माबाफोर जाबाय बायबाय नामा बिथाङा बहाबाफोर खैफोदाव गोग्लैनानै दङ नामा बबेबा खनायाव माबाफोर गाज्रि जाखुमाबाय नामा बेफोरबायदि मोनसे सेकेन्ड थट सोमजिदोंमोन आरो माने गिनाय सोमजिदोंमोन आरो दा जिहेतु बिथांखौ गाहामैनो गाहाम हमनो हाबाय मोजांनि खौरां नङा होमबा 5 तारिखआव हमनो हादोंनो आगस्टनि 1आव ओमफ्राय दिनै गुवाहाटीयाव नखरनि सोद्रोमाफोरनो गथायबाय आरो मोजां खौरां होननानै बुंनो नांगोन जाहाथे बिथांमोननि जि जेंना नखरनि जेंना बिथांमोना जाहाथे नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै बा रायजो राजाफोरखौ लानानै सुस्रांलायो बेखौनो जों आसा खालामो आरो गासैबो जाहाथे मोजाङैनो मोजां जानानै थाङो सिगांनि बायदि जाहाथे नर्माल जाफिनो जों बेखौनो आसा खालामो जिहेतु रसमा ब्रह्मनिया फिसाजोबो दङ जोङो बिथांनि फिसाजो आलाय सिलाय जानायखौ जोङो लुबैया रायजो राजा हिसाबै आरो सासे बिमा हिसाबै आङो फिसाखौ आलाय सिलाय जानायखौ लुबैया जाहाथे मोजाङैनो मोजां संसारखौ जाफिनलायो बेखौ जों लुबैयो आरोखि ना गावसोरनि गेजेराव सावरायलायनानै सुद्रायलायनानै मा जानायमोन माबोरै बेफोरबायदि जानाय बेफोरखौ जाहाथे सावरायलायो गोरोबफिनलायनो हायो ना हाया बेफोरखौ जाहाथे सावरायलायनानै जाहाथे मोजाङै मोजां संसार जालायफिनो बेखौनो जोङो बे चेनेलनि गेजेरजों खावलायो आरोखि ना बेयो मोजां खौरां बेबायदि मोनफिनोबाथ' दानि जुगावथ' आरो बहा खारखुमानानै बहा एब्रेनानै थानो बेंगालरावनो होन बा दस्रा जायगायावनो होन जेरावबो जोंनि बर'आनो दंहैजोबखायो आरो नैबे मबाइला बे ससियेल मिडियाजों बहाबा खारखुमानानै थानो हागोन नामा सानसे नङा सानसे हमजाखागोन नङा होमबा दा जोंहा बिनानाव रसमा ब्रह्मआबो बिदिनो जाहैबाय 9 मास मोननै एकदम मास मोननै जाथारनोसैमोन आरो मास मोननै जानायनि एसे सिगाङावनो बिथाङा हमजानो गोनां जाबाय बहा खारखुमानानै थानो हानो जुदि नागिरसोमथारोबा नखरनिफ्रा दायथ' लाथारोबा नांफिनथारगौ बायदि होननानै जुदि दाबि खालामथारोबा जेरावखि जाया थाखुमाया मानो गनाय नङा आरोखि ना ओंखायनो सोरबाफोर खारनो सानदोंबा एसे उनफिन सानफिन खालामबानो जाबाय नङाबा मिसा मिसि बदनाम लासिंसिं आरो फिसा गारनानैथ' बेफोरबायदि खालामनाया एकदमबारे 110% रंखा गावनि फिसाखौ गारनानै मालाबाबो दाखार जुदि नोंनि फिसाया जौ फाग्लाबा नोंनि फिसाया खोथाखौनो मानियाबा नोंनि फिसाया गाज्रिबा जुदि फिसायखौ गारमारनोबा आयेन दङ समाज दङ नखरनि सोद्रोमाफोर दङ बेफोरनि गेजेरजों मोजाङै मोजां सावरायलायनानै निमांसा जानो हायो गारलायनोबो हायो गारलायनाया बिदि नङा कि सोरबा गाज्रिबा थैस' थांस' बेजोंनो संसार जालांनांगौ बिदि नङा बिदि कनसेप्टआ सिगांसो सोलियोमोन दानि जुगाव बिदिबो सोलिला दानिया जुदि हिन्जाव गाज्रिबा हिन्जावखौबो गारनो हायो बा हौवा गाज्रिबा हौवाखौबो गारनो हायो जिउआथ' गोबां गोलाव नालाय जुदि सोरजोंबो संसार जाथावानो नङाबा बेखौबो गारनो हायो खिन्थु समाजनि गेजेरजों नों गार आयेननि गेजेरजों नों गार नङा होमबा बेफोरबायदि खारनानै जेबो लाब गैया आरो बेफोरबायदि खारनाय माने बे खारग्रायासो गाज्रि बेफोरबायदि नोजोराव गोग्लैयो आरो नोंनि फिसाया जुदि गाज्रिबाबो नों खारदों नालाय नोंखौसो गाज्रि होनगोन नों फिसा गारनानै खारदों नोंखौसो गाज्रि होनगोन बेबायदि जायो आरो
सोरनिबा न'खराव जेनेबा हौवाफोराबो बिराद गाज्रि थायो बा हिनजावफ्राबो बिराद गाज्रि थायो नंगौ बिसोरजों संसार जानायाबो इसिग्राब गोरलै जाया खारन जिउआ माने माबाल' नङा संसार जानांगौ दसे समल' नङा जिउ जोबजासे संसार जालांनांगौ सानफ्रामबो संसार जालांनांगौआबो गोरलै नङा होमबा बयबो मोजां लाइफ पार्टनार मोननोखौ जोङो लुबैयो सासे मोजां मानसिजों जोङो मोजाङै संसार जालांनोखौ जों लुबैयो बुजिलायनायनि गेजेरजों अनलायनायनि गेजेरजों जोङो गोजोनै संसार जालांनायखौ जों बयबो लुबैयो हिनजावबाबो हौवाबाबो नङा होमबा बिनि गेजेरावनो सोरबा जुदि साफा सानैया संसार जाथावानो नंथाराबा बिनि माबा मोनसे राहा दङ जायनि थाखाय डिभर्स होननाय बेबो आयेनाव दंखायो डिभर्स लानो हानायनि राहा दङ आयेनावबो आरो जोंनि बर' समाजावबो फाथैलाइ बिसिनाय बेफोरबायदि मोनसे आयेन दंखायो दा बेफोरबायदि गाज्रिसिम सौहैनायनि सिगांनो बेफोरबायदि गाज्रिया जाहाथे जाया डिभर्स जालायनायसिम जाहाथे सौहैया फाथैलाइ बिसिनायसिम जाहाथे सौहैया बेनिखायनो हाबानि सिगांबो जों एसे साबधान जानाया मोजां नङा होमबा जायखौनो मोनो बेखौनो दसेनो गोसो थोब्रबलायनानै दसेनो जुलि जाब्रबो बान्थन बेयाव जोंहा गाब्र'लायनाया फैयो समला एसे बुजिलायनो समला आरो हरखाब बिदि हाबा जालाबायनो नाङा उन्दै समफ्रावबो बिदिनो हाबा जालाबायनो नाङा उन्दै समफ्राव हाबा जाबाथाय मा मोजां गाज्रिखौ बारा सानस्लाबनो हाया बुजिस्लाबनो हाया आरो बिमा बिफानि खोथा बारनानै खायसेया हाबा जाहैयो बिसोरबो बिदिनो एसे एनै गाब्र'नो गोनां जायो गिदिरफोरनि खोथाखौबो जों खोनासंनांगौ मालायनि खोथाखौबो जों खोनासंनांगौ खोनासंनानै बेसेबां लाजाथाव नङा बेफोरखौ जों बिजिरनांगौ नङा होमबा बिनि उनावसो जोङो आगानखौ बारायनांगौ बिमा बिफायाथ' फिसानि गाज्रिखौ लुबैखाया बिसोरथ' मोजां बोसोनखौनो होखायो खायसेया बिमा बिफानि खोथा बारनानै गाज्रिखायावनो बारसोमहैनोसै खस्थ'खौ गावनो मोननोसै उनाव भुगिनो हाला खारफिनलायनोसै गारफिनलायनोसै बिदि जायो बै उन्दै समाव हाबा जालाबायनायफोरानो बिदि जायो ओंखायनो जाहाथे संसार जानायनि उनावसो फस्थायनाङा आं मानो बेजों जानाय मानो बैजों जानाय बेफोरबायदि जानाङा बेनिखायनो हाबानि सिगांनो सानखायोबा मोजां जायो आरो ओरैबायदि मानसि थायो जेनेबा बे सासे मानसिया नोंनि नोजोराव गाज्रि जानो हागौ सोरनिबा नोजोराव गाज्रि नङा बिदिबो थायो बे सासे मानसिखौनो सोरबाया मोजां मोनो सोरबाया मोजां मोना बिदि थायो बे मानि थाखाय जायो होनबा बयनिबो साननाय बयनिबो नोजोर बयनिबो गोसोआ एखे नङा होमबा सोरबा बायदि मानसिखौ सोरबाया मोजां मोनो सोरबा बायदि मानसिखौ सोरबाया मोजां मोना गाव गावबागाव साननाय जुदि साननाय हनाय बुजिलायनायफ्रा गोरोबलायोबा बे मानसिखौ नोङो मोजां मोनगोन आरो जुदि नोंनि नेचार नोंनि साननाय हनायजों बैनि साननाय हनायजों एकदम आलदा होनबाथाय बेयावनो गोरोबलायिया फैयो ओमफ्राय संसार जानो बिदि मानसिजों खुब थान जायो आरो जेरै हमनानै ला आंखौनो आं एग्जाम्पल होनोसै आङो बारा बेरायलाबायनो मोजां मोना लोगो बुरजाफोरजों बिदि बहाबा थांनाय बहाबा बेरायनाय लोगोफोरजों थांनाय बेरायनाय बिदिखौ आं बारा मोजां मोना आरोखि ना जितु आं बिदिखौ मोजां मोना ओमफ्राय आङो जुदि आंनि फिसायखौ बैफोरबायदिखौ मोनोबा कि लोगो लेवाजोंल' थांग्रा लोगोफोरजों बेरायग्रा बिसि फिसाखौ जेबो पात्ता होआ बेफोरबायदिखौ जुदि आङो मोनोमोनबा बिदि हौवाखौनो आं जुदि सायख'नाय मोनबा आंहा संसाराव गोजोन गैयि जागौमोन आरोखि दा आंहा इसोरनि अननायाव आं बायदिखौनो मोनदों फिसाया आंनाबो बिदिनो लोगो गैया जेरावखि थाङा मानो आंजोंनो थाङो माबा मोनसे खोथा रायलायनांगौबाबो बेहा आंनोसै रावबो गैया बेफोरबायदि आरो दा जोंहा सानैजों साननाय हनायफ्रा नेचारफ्रा मिलायलायो नालाय जोंहा थिगैनो थिग इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ ओमफ्राय जुदि फिसायनि जायगायावबो दस्रामोनबा जुदि बेरायग्रा हौवामोनबा लोंला जाला हौवामोनबा हयथ' आं गोजोनै संसार जानो हायामोनबो जानो हागौ बा आंनि जायगायावनो सोरबा हिन्जावा बेफोरबायदि मोनबा खालि बाहेरायावल' थांनो लोगोफोरजों पार्टि खालामनाय मस्ति खालामनाय बिदिल' मोनबा जों बिदि गोरोबलायामोनबो जानो हागौ आरो जुदि बेबो लोगोजों थाङो आंबो लोगोजों थाङो अब्लाबो बिसि फिसायनि गेजेराव जेबो नांलाय खमलाय जानाय नङामोन मानो होनबा बेबो मोनसे एखे नेचार जाहैलायबाय बेहाबो पार्टि खालामो लोगोफोरजों थाङो आंहाबो लोगोफोरजों थाङो बेहाबो बेरायहैयो लोगोफोरजों आंहाबो लोगोफोरजों बेरायहैयो बिदिबाबो मिलायो आरो माने नेचाराल' एखे जानांगौ नेचारा एखेबानो संसार जानायाव आराम जायो आरो जुदि नेचारा गोरोबलायाबानो संसार जानायाव एसे गोब्राब जायो आंनि मोनदांनाय खिनिया बेफोरनोसै आरो दा जियानो हक जोंहा खोथाया जेसेनो रायलाय एसेनो लावलाङो नङा होमबा जोंहा बिनानाव रसमा ब्रह्मखौ मोनफिननायखौ आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जाय बिथांमोना खस्थ' खालामनानै नागिरदों बिथांमोननिसिमबो आंनि चेनेलनि गेजेरजों रोजा रोजा साबायखर जासिनायखौ थाबाय भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों